सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता होलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाख्लैल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय दङ लफानि सोरां मोनलांथों जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 जेदो फानि दालाल र वानसुकना रोंया देनि र जेदो फानि दालाल र लाजिना रोंया देनि र जेदो फानि दालाल र वानसुकना रोंया देनि र जेदो फानि दालाल र लाजिना रोंया देनि र हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि उसुक जातंमानि हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि उसुक जातंमानि जोंनि बुबा गोरानि मोखै आवता होलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाख्लैल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय दङ लफानि सोरां मोनलांथों जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिनै हावाजों दंनाय बायदि जों समाय दानाय दिनै हावाजों दंनाय बायदि जों समाय दानाय बुबा गोरानि सबाव जों बसुबालायसिना बुबा गोरानि सबाव जों बसुबालायसिना